खुलुमबाय नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान खौरां लानानै फैलायबाय। डक्टर गाम्बारु मोसाहारिनि दैदेननायाव थांनाय 4 जुन सानखालि गोदानै जोनोम जानाय खौसेथि बर' गौथुम आफादा दिनै गलाघाट जिल्लायावबो खौसेथि बर' गौथुम आफादखौ दाफुंना होनाय जाबाय। मख'नो गोनां गलाघाट जिल्लानि खौसेथि बर' गौथुमनि आफादगिरि महरै सायख'जायो हरेन बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै सायख'जायो सपन नार्जारी। बिथाङा खौरां बिजोंनि सिगाङाव खौसेथि बर' गौथुम आफादनि गाहाय नेहाथारि बाबु बर'आ मा फोरमायदों आबुङै मिथिना लानि फै। मोजां मोनदों बयबो रायजो राजाफ्रा बर' जातिनि दुखुनि सोमोन्दै जों जेब्ला बुङो अब्ला बयबो जोंखौ बरायदों आरो गोबां इन्टेलेक्सुवेला जोंखौ बरायदों, गोबां इन्टेलेक्सुवेला जोंखौ बिथोन होदों जे नोंथांमोना ओंखार, नोंथांमोना माव। बर' हारिनि माहारिनि हेफाजाब होनाया थोंजोङै जेनेब्ला दा दिनै जों साहित्य सभा आबसुखौ जों बुंनो सानाखै, खिन्थु बिथांमोननिफ्राय सोद्रोमाफ्रा फैनानै जों खामानि मावफैदों। अब्ला बे बेलायाव जों बुंनो हायो बिथांमोनाबो जोंखौ मरेलि सापर्ट खालामदों। सब बिथांमोना जोंनि बर' संगठनफोरा जा बुंदों बिथांमोनखौ जोङो डाइरेक्ट बेरेखाय बुंनो सानाखै, नाथाय जों मेगनजों रायजोफोरा नुजोबदों। जों बुंनाय बाथ्रा नङा, बर' रायजोफ्रा गावा नुनो हानाय मेगन दङ, साननो हानाय माथा दङ, खर' दङ। बर' जातिया सान्ति जादोंना जायाखै, डेभेलपना जादोंना जायाखै, जेंना दंना गैया बयबो मिथिखागौ। बेखौ जोङो गोदाङै बुंनो गोनां खोथा गैया। दिनै जोंहा NDFB फंबायमोना जेलाव दङ, बिथांमोननि थासारिया दाबो मोजां नङा। दाखालि जों खबर लायनायाव बिथांमोना गाबलाय खुलाय खालामदों। बिथांमोननि जा सिमां बे सिमांखौ जाफुंहोनो हायाखै। अब्ला माला जोंहा मोजां जाखो बिथांमोनखौ नायनांगौ। बिथांमोननि रिहेबिलिटेसन खोथा दङ। दिनैसिमबो BTCनि बाहेराव बर'फ्रा मोजां थासारि मोनाखै, बर'फोरनि समान डेभेलपमेन्ट जायाखै। दिल्ली बायदि सरकाराव सुक्ति खालामलायनानैबो BKWCआ मात्र 13 करोड़जोंनो थगायजानानै दङ। 13 करोड़जोंनो जोंखौ बुरखायनानै दोनदों। बे खोथायाव जोङो जेंनाया जोबदों होननानै जों बोरै बुंनो हागोन? जोंनि BKWCनि सिमाङा 200 करोड़ 500 करोड़नि सिमांमोन, नाथाय दिनैसिमबो जों 13 करोड़ावनो होबथानो गोनां जादों। मानो? बेफोराव जोङो नुदों रायजो राजाफ्रा मोनथिदों जे बिथांमोना जेंनाया जोबदों होननानै बुंबाबो रायजोफोरा जोंखौ बुंदों जेबो जेंना जोबाखै। खायसे खायसे जेंना जों बारायदोंसो, खायसे खायसे जों खमायनो नाजादोंमोन। दा बेफोरबायदि जेंनाफोरखौ जों बुंनां खोथा नङा। बर' रायजोफोरा बयबो मिथिगौ मा जोंनि गेजेराव जेंना दङ आरो बे जेंनाफोरखौ लानानैनो जों ओंखारदों। आरो बे जेंनाफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव जोङो सानसे गुवारै जों बुजायनानै होगोन, प्रेस मिट लिंगोन, बुजायगोन। नाथाय जों दा दिनै जोंनिया जिथु जोंनि बे एमआ जों खालि डिस्ट्रिक्ट कमिटिल' दानाय आरो रायजो राजाफोरखौ जोङो एसे सांग्रांथि होफैनाय जे गमामायैनो मा जामारदों जोंनि मोनखानाय काउन्सिलाव, बा थाखा फैसाया बेसेबां फैखो, माबादि इउटिलाइज जागासिनो दङ, जों बेफोरखौ बुंनो फैदों। आरो दिनै जों बे गलाघाट जिल्लानि डिस्ट्रिक्ट कमिटिखौ जोङो दाफुंनो फैदों आरो अलरेडि दाफुंनाय जाबाय, दहाय बुंखाबाय। जों बुंनो सानो इन्टारिम काउन्सिला अनलि 6 मान्थनि थाखाय थायो। जुदि रिकुवेस्ट खालामोबा आरो 6 मान्थ जायो। नाथाय जोंनि बे BKWC काउन्सिला 6 मान्थ नङा, 1 इयार नङा, 2 इयार्स जालांबाय। दिनैसिमबो जों इलेक्सन खालामनो हायाखै। बे इलेक्सनखौ थाबैनो इलेक्सन खालामनांगौ। मानो होनब्ला इलेक्सन जाब्लासो इन्टारिम काउन्सिलाव फान्डफोरखौ जों बिनाय बायदि मोननो बुरजा मोननो हागौ। बेनिखायनो जोंनि आफाद इउनाइटेड बड' पिपल फेडारेसना जों सानफ्रोमबो इलेक्सनखौ एसे थाब खालामनो थाखाय जोङो सावरायगोन। इलेक्सनखौ एसे थाब खालामनो थाखाय जों सरकारखौ मेम'रेन्डाम होगोन। जोंहा दा अलरेडि डिस्ट्रिक्ट कमिटि जोङो 3-4सो दानाय जाबाय आरो जोङो गासैखौबो दाजोबखांनानै जोङो सरकारनिसो मेम'रेन्डाम होगोन जे इलेक्सनखौ थाब खालामनांगौ, बर' रायजो राजानि गांनाय उखैनायखौ थाब फोजोबनांगौ। दा आरो जुदि इलेक्सन जायाब्ला, इलेक्सन फाथियाब्ला बिदिनो होनब्ला जोङो आबन्टन जिथु गभर्नमेन्टनिफ्राय जि मोननांगौ थाखा बे मोननांगौखौ जोङो थोजासे मोननाय नङा। बेखायनो जोंनो इलेक्सन थाब नांगौ। जों बेखौ जोङो सरकारनिसिम जोङो मेम'रेन्डाम होगोन।